खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 14 डिसेम्बर सनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो गासैबो खहा जालांनो हागौ, सानबाबो सानस'हायै जागोन। बृष राशि। थाबथाना थानाय खामानिफ्रा जाफुंसार जागोन, गोसोखौ सान्थि मोनखांगोन। मिथुन राशि। नखराव धोन दौलतआ जोबस्रांलांनो हागौ, गोबां दुखु सहायनांगोन। कर्कट राशि। ओरैनो जिरायना थानो गोसो जानाय नङा, गोदान थांखि लाना रांखावरि बुथुमनो गोसो जागोन। सिंह राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, नखराव बयनिबो खुसि फैगोन। कन्या राशि। रावनिबो मोजां बाथ्रा खोनासंनाय नङा, गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। तुला राशि। जिउनि थांखि लानायाव जेननांनो हागौ, नोंथांनि सिमांफ्रा बायग्लिलांगोन। वृश्चिक राशि। साननाय बायदि खामानिफोरखौ मावफुंजोबनो हागोन, सुखु गोजोनजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। माबा मोनसे मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन, थांखिसिम सौहैनो हागोन। मकर राशि। फिसानि दायावनो उनदाहा खालामनांगोन, नखराव गोजोन गैयै जागोन। कुम्भ राशि। गोजान लामा हान्थिनायाव खैफोदजों सोगदावनो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। मीन राशि। गावनि साहस गैयैयावनो माबा मोनसे खोमाना लानांगोन, असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।